हाय लोगोफोर नै आङो दा दुगैखां इरिखां मा खालामनो बे फेक्टरिनिफ्राय लाबोनाय सेरसे दङ बेबायदि दं दा बे सेरसे नालाय 200 रां बेवहाय लांनो हाया सोरबा परियालफ्रा खम जायोना सोरनाबा सानै साथाम बेनिखायनो मा खालामबाय आङो नैबे कम्पिउटार खातायाव पिपि दंखायो एक्सट्रा आंनाव पिपिआव सोस्लायबाय माने नै फवासे एसे खम जाबाय लांग्राया कास्टमारा सुबिदा जानाय बायदि बिदि बानायबाय आङो सुबाय आरो 250 बेबायदि बेलेग आइटेम दं बेखौ काजु पेन्सि होनो बेखौ मा होनथाय मिथिला आरो बुजिया दं निमखि फिसा गिदिरबा खुगायाव थुखथों जायोना फिसा बानायदों दङ आरो बुजिया दं मा मेथाइ होनो मिथिलालै आङो बे 100 गरम बानायनाय फेक्टरिनिफ्राय लाबोनाय नैबे स्लाइस बन बियो गोदै होनाय क्रिम दङ सिङाव सापातबो मोनगोन 70 थाखा पवा बरिया 1 नाम्बार जानला मानला दंलाजोबो ओमफ्राय बेहाय दङ खाथा रस 20 थाखा निमखि दङ सिरा नैबेबो बिराद मोजां जानो टेस्टि बानलु गोरान दंखालायथारो आरो बेबायदि बेखौ फिटिं खालामजोबनांगौ नैबेनि निमखि फिसाया फिसा मिहि नैथिंथ' बेखौथ' देखायबाय थाखायो आं पक गुदुं जानो मोजां जायो